दिनै जोबोर गोजोननाय मोनदों। दारांगाजुलि समस्तिनि बेन्दोङाव थानाय 3 नं दक्षिण जे कुमरिकाटा VCDC दङ। दा बेनि बेन्दोङाव थानाय पलकाटा, डुमुरिया आरो लेंगुरकाटा होननाय जि मोनसे गामि दङ, बै गामिफोरनिफ्राय बिखेखय माइनरिटि जिखिनि रायजोफोर बा जिखिनि भटार्सफोर दङ, बिथांमोना दिनै खमैबो माने 100नि बांसिन माने बेवहाय माइनरिटि सुबुंफोरा दिनै जोंनि तामुलपुर जिल्ला UPPLनि लाइमोन गांखंनि अर्गेनाइजिं माने जेनेरेल सेक्रेटारि बिथां अन्जन बर'नि न'आवहाय दिनै जयनिं जाफैदों। दा बेवहाय जयनिं जाफैनायनि गुबै हयथ' कारनानो बेनो, फैबाय थानाय जि समाव UPPL दोलोआ दे रोखा माने सरकार दागोन, बियो दिनै रोखा जादों। आरो दिनै UPPLनि जिखिनि खामानि मावनाय, जोंनि प्रमद बर' सारनि जिखिनि दिनैनि जिखिनि खामानि मावनाय, दा बे खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै माने बेवहाय जयनिं जाफैदों। मा पार्टिनि दंमोन बेयाव? दा बेवहाय दिनै बिथांमोननि जि फोरमायनाय बायदि जोङो मिन्थिना मोनदों। दा बिथांमोना बिखेखय थांनाय समफोराव माने बांसिनानो माने BPF दोलोआव दङमोन, बिथांमोननि जिखिनि जोङो मोननाय बायदिब्ला। बेबाराव दारांगाजुलि समस्तियाव UPPLआ देरहागोना बेसेबांसो? बे समावथ' फैबाय थानाय जे सेप्तेम्बर दानावहाय BTCनि जे इलेक्सन जानो थांदों बा जानो थांगासिनो दङ, दा बेवहाय जोङो जोंनि UPPL दोलोनिफ्राय जोंनि जि देरहानाया रोखा, जोङो 20,000निबो बांसिन भट मोननानै बे 100% माने देरहागोना दिनै माने रोखा जानानै दङ। सोरखौ बिजाथि फसंगोन बेयाव? दा बिजाथिया दा जोङो दिनै थोंजोङै जोङो बुंनाय नङा। बियो जोंनि गोजौनि जि हाइकमान्ड मानगोनां प्रमद बर'नि जिखिनि दैदेननाय, दा बे समावहाय हाइकमान्डआ जाय केन्डिडेटखौनो होआथों मानो, जोङो बै केन्डिडेटखौनो जोङो सापर्ट होनानै जोंनि UPPLआ देरहागोना बे रोखा जानानै दङ दिनै समाव। अन्जन बर'आबो दि सासे दाबिदार, दा बिथांनि जानानै नोंथाङा मा बुंनो सानो? दा बियो समाजसो फोरमायसिगोन। मानो होननानै बुङोबा दिनैनि समाव जिहेथु दोलोनि जिखिनि निति आरो आदर्श, दा बेजों लोगोसे जोङो बयबो गोरोबनानै जोङो दिनै खामानि मावगासिनो दङ। आरो उननि समावबो जोङो बेखौ एखेलगे खामानि मावगोन। आरो मानो होननानै बुङोबा दिनैनि समाव जोङो जोंनि UPPL दोलोआव जाय माने सुबुङानो माने फैयाथों मानो, गोजौनि जिखिनि माने हाइकमान्डनि जिखिनि बिथोन लेखायै, दा बै बिजाथियानो माने देरहागोना बियो रोखा जानानै दङ। नोंथाङा गयबारियाव दाबिगोन नामा? गयबारियाव दाबिनायनि जेबो बिदि खोथा फैनाय नङा। मानो होननानै बुङोबा हयथ' बेबायदि बुंनायाबो माने सम्भब नङा। मानो होननानै बुङोबा बेवहाय जोंहा मानगोनां BTRनि चिफ प्रमद बर' बिथाङा, दा बेनिनो सासे माने दैदेनगिरि महरै बिथाङानो खामानि मावगासिनो दङ। आरो बिथांनि सायाव जोङो दिनै जेबो बुंनाय नङा। टिकेट मोनोबा गोसो दं नामा नोंथाङा? बिनि सायाव आं जेबो बुंथ'नाय नङा। मोनबेसेसो बियाबाव देरहानानै नोंथांमोना सरकार दागोन? दा दिनैनि जोंनि जिखिनि UPPL दोलोनि, दिनै जोङो नुदों UPPL दोलोआव 40टा जिखिनि समस्ति दङ, दा बै 40टा समस्तियाव जोङो जोंनि जिखिनि UPPL दोलोनि जिखिनि डाटा बा सेन्सास अनुजायै जोङो बावैसो सिगाङाव जोङो मोनसे डाटा हिसाब खालामदोंमोन। दा 32टा माने 3,200 जोंहा बुथ कमिटि दङ। आरो बे 3,200 बुथ कमिटिया फारफ्रोमबो बिथिङाव दिनैनि तारिखआव स्ट्रं। दा बे लेखायै जोङो दिनैनि तारिखआव जोङो रोखायै नुनो मोनो, जोङो माने फैबाय थानाय जि बिसायख'थियाव माने 25निफ्राय 30नि माने खम जानाय नङा। दा बे लेखायै जोङो हारसिङैनो माने सरकार दानाया बियो दिनै समाव रोखा जानानै दङ। नोंथांमोनजों BJP आरो AJPआबो एलायन्सआव दङ, नाथाय फैबाय थानाय बिसायख'थियाव गावबा गाव गेलेगोन। बेयाव माबायदि माबाफोर नोंथांमोननि माबा गेलेगोन नामा? दा बेवहाय जोङो मोनसे खोथाखौ जोङो बुंनांगोन। थांनाय 2020 मायथाइयाव जेब्ला जोङो फार्स्ट माने UPPL हिसाबै माने इलेक्सन गेलेदोंमोन, दा बेवहाय जोङो हारसिङैनो गेलेखादोंमोन। दा बेनिखायनो दिनैनि समाव गभर्नमेन्टखौ दानांगौनि खाथिराव माने दिनै मा जादों, NDA गभर्नमेन्ट हिसाबै माने ओजोंहाय माने NDA बा भारतआवबो माने भारत गभर्नमेन्टआवबो माने एलायन्स UPPL, बेराफारसेथिं माने आसामावबो
जोंनि एजिपि बिजिपि आरो इउपिपिएल जे मोनसे एलायन्स माने एलायन्सनि गेजेरजों मोनसे दिनै गभर्नमेन्ट माने दागासिनो दङ आरो दिनैनि समावबो नैबे बिटिआर ओनसोलाव थांनाय समाव माने सरकार दानांगौनि जे खाथिराव जोङो बेखौ एलायन्स माने खालामनाय जादों नाथाय दिनैनि समाव फैबाय थानाय जि बिसायख'थि दा बिसायख'थियाव जोङो बेखौनो जोङो दिनै नुगासिनो दङ जोङो हारसिङैनो गुबुना जोंखौ सापर्ट खालामदाखा जोङो माने हारसिङैनो सरकार दानाया माने बियो रोखा होनानै जोङो मिथिनो मोनो दा बेराफारसेथिं सोरबा जोंनि जिखिनि दिनैनि तारिखआव स्ट्रं जिहेथु जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव दिनैनि तारिखआव जोङो देरहानांगौनि बिथिङाव जोङो गासैबो बिथिङाव दिनै साखाफारा दा बे लेभेलाव जोंखौ सरकार दाखागोन मिथिखानानै सोरबा जुदि दोलोआ जुदि जोंनियाव फैयोबा जों बेखौ माने सानफ्रोमबो वेलकाम আমি একচুয়ালি ক'ব গেলে আমি আগতে কোনো দলত নাই কিন্তু আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ যিটো নীতি আদৰ্শ চাই আমি আজি মোটামুটি আমাৰ ডুমুৰীয়া গাঁৱৰ 50জন মান মানুহ জইনিং কৰিলোঁ মানে প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ যিখিনি নীতি আদৰ্শ আৰু যিখিনি বৰ্তমান পৰিস্থিতিত চাই আমি পিপিএলত আজি জইন কৰিলোঁ আৰু আগতে যি চাইছোঁ কি বুলি কয় BPF-ৰ দিনত 17 বছৰ যিটো শাসন কৰিছে তো আমাৰ একচুয়ালি ক'ব গেলে আমাৰ ডুমুৰীয়া গাঁৱত একো উন্নতি হোৱা নাই প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ যিটো 5 বছৰত যিটো উন্নতি দেখা পাইছোঁ বহুত ভাল সেইকাৰণে আজি আমাৰ ডুমুৰীয়া গাঁৱৰ 50জন মানুহ আমি ইপিপিএলত জইন কৰিছোঁ